खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोना गोसोआव दं जानो हागौ थांनाय लोकसभा बिसायख'थिनि सिगां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि दखाना बन्द जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। थिग बेबायदिनो बिपिएफ दोलोआ सानफा एफा गिदिर खहा जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। गोलाव समनिफ्रायनो एबा लोकसभा बिसायख'थि बायनायनि उनाव बिपिएफ दोलोआ एबा बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि मददगिरि हेफाजाबगिरि बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बेबायदिनो फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर खहा होनना बुंनांगोन, जेराव 40 नं रौता बियाबाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै सा 30निबो बांसिन खनसेयैनो मोनाबिलि समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलत स्वर्गियारी बिथांनि न'आव फैनानै जगदान जाफैदों। आरो बे जगदान जाफैनायनि गुबै जाहोनखौ बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला रौता ओनसोल एबा 40 नं रौता ओनसोलाव गोबां जौगानाय खामानि, थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा आरो लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलत स्वर्गियारी बिथांमोननि जौगानाय खामानिखौ नुनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होननानै बे समाव फोरमायदों। थारैनो बे समाव मुंख'नांगोन बिपिएफ दोलोआ थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनाय बायदिनो बिपिएफ दोलोआ लासै जोबस्रांलांगोन नामा, बे मोनसे गिदिर सोंथि खालामदों। मानो होनना बुङोब्ला बे समाव सानफ्रोमबो बिपिएफ दोलोनि गोबां मददगिरि हेफाजाबगिरि दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोननाय जादों गोबां माइनरिटिनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव गोबाव सम थामहिनबा 15 बोसोर बिथांमोना मदद होबोदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बे बिपिएफ दोलोखौ नागारनानै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। आरो बे जगदानानो जादों 40 नं रौता समष्टियाव एबा 40 नं रौता बियाबनि सिङाव थानायनो एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलत स्वर्गियारी बिथांनि बियाबाव एबा बिथांनि रेसिडेन्सआव फैनानैनो 30निबो बांसिन बिपिएफनि मददगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। आरो डिसप्लेनि गेजेरजों नुनाय बिथांमोनानो साफा बिपिएफ दोलोनि मददगिरिमोन, नाथाय बे समाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। Women